खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो इउट्यूब चेनेल सोरजि दा क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार माखासे आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होननानैबो आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार आपडेटफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। बिटिसि बिसायख'थि 2025 मायथाइनि सिगां बिटिसि ओनसोलाव थानाय बर'फोरनि मोननै गोख्रों राजखान्थि दोलो बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ मोननैजों ज' जागोन नामा? बाथ्राया जोबोद साननो गोनां आरो गोबां खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बे बाथ्राया दायो गोसारबोगासिनो दङ। नंगौ, बेखौ लानानैनो सिगाङावबो दुलाराय बर' फरायसा आफादआ गोबांथार बायदि बाथ्राफोरनि गेजेरजों मोननै राजखान्थि दोलोफोरखौ खौसे खालामनो थाखाय सावरायलायनाय जादोंमोन, जायखौ नोजोर बोनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आवथायाव सावरायनाय हाबाफारिया माखासे जाहोनफोरनि थाखाय थाबथानाय जादोंमोन। थारैनो बेखौ लानानैनो मैया एमएलए रबिराम नार्जारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रोंथार बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बिटिसि ओनसोलाव मोननै राजखान्थि दोलो फारियै इउपिपिएल आरो बिपिएफ राजखान्थि दोलोआ खौसेयै बिटिसि बिसायख'थिखौ गेलेनो हायोब्ला बिटिसिआव गोबांथार गोहोगोरा जागोन। बिटिसिआव गोबांथार गावनि गांनाय उखैनाय आरो नांगौखौ सुफुंनानै लानो हागोन आरो मोननै राजखान्थि दोलोआ जुदि खौसे जानानै बिसायख'थिखौ गेलेनो हायोब्ला थारैनो बयनिख्रुइबो खुसिसिन सुबुङा आंनो जागोन होननानैबो बुंथिनानै होदों। लोगोसेनो बिथाङा बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला थारैनो मोननै राजखान्थि दोलोआबो गावबा गाव माखासे आइडिय'ल'जि आरो सान्थौफोर एजेन्डाफोर थायोब्लाबो नाथाय गोबां समाव जोङो खौसे जानो हायो आरो खौसे जानो हायोब्ला जोंनि साननाय लुबैनायफ्रा गासिबो जाफुंगोन होननानैबो बिथाङा गोख्रों रावजों बुंथिनानै होदों। बेनिखायनो फैबाय थानाय समाव बिसायख'थिनि सिगांनो मोननै राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनहा थारैनो बेनि सायाव सानगोन आरो बेनि सायाव माखासे साननो सम होगोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होनायखौ नुनो मोनबावदों। दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 34थि गायसनथाइ सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' हारिमु आफादआ गुबुन गुबुन हारिमु बिथिङाव गोबाव समनिफ्रायनो बायदि बिहोमा होबोनाय आरो फोरोंगिरि महरै गुबुन गुबुन बिथिङाव बिहोमा होबोनाय बिथांमोनखौ अस्ताद बिमुंजों मान बावनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दुलाराय बर' हारिमु आफादजों लोब्बा लाखिनानै गुबुन गुबुन फोरोंगिरिफोरा गोबाव समनिफ्रायनो गुबुन गुबुन मेल मिटिं आरो गुबुन गुबुन बायदि थासारिफोराव गुबुन गुबुन हारिमुनि बिथिंफोरखौ फोरोंथाइ होबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादोंमोन, जायखौ नोजोर बोनानैनो दुलाराय हारिमु आफादनि गायसनथाइ सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै फारियै रहेन्द्रनाथ ब्रह्म, चक्रधर नार्जारी, बारलाम्फा नार्जारी, उफामा मुसाहारि, नीला नार्जारी, धीरेन रामसियारि, गोमोथाव बसुमतारी, दिलीप नार्जारी आरो राजेन्द्र ब्रह्म बिथांमोनखौ हारिमुनि अस्ताद बिमुंजों मान बावनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्ला कंग्रेसनि गाहाय नेहाथारि हाबिल आलीआ इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जाबाय आरो जयनिं जाखांनायनि उनाव बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि हाग्रामा महिलारिआ जेरैबायदि 17 बोसोराव खामानि मावनांगौमोन, तरुण गगৈ बिथाङा कंग्रेसआव थानानै जेरैबायदि आसामखौ गोबाव सम सामलायदोंमोन, नाथाय प्रमद बर' बिथाङा 5 बोसोर सामलायनायावनो बेफोरबायदि गासिबो खामानिखौ मावजोबनो हादों। थारैनो प्रमद बर'नि थाखाय बियो जोबोद गोग्गाथाव। बेबायदि होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिया गेजेराव आरो दान मोनसेल' दंसै आरो बे दान मोनसेखौ नोजोर बोनानैनो दायो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारि आरो गावबा गाव राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनायखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन जयनिं हाबाफारिफोरखौबो लाबोबाय थादों। बेबायदिनो मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया क'क्राझार जिल्लानि कंग्रेस कमिटिनि गाहाय नेहाथारि हाबिल आलीआ इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जादों होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बिथाङा जयनिं जाखांनायनि उनाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथाङा बुंथिनानै होदों दि थारैनो दायो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव फैबाय
UPPL राजखान्थि दोलोआव फैखांनायनि उनाव गुबुन बबेबा राजखान्थि दोलोआव थांनांगौ नङा। जेब्लासिम थांनानै थागोन अब्लासिम बे राजखान्थि दोलोनिनो जानानै खामानि मावलांगोन। थारैनो माइनरिटि बा मुस्लिम हारिनि सुबुंफोरनि बा BTC ओनसोलनि गासिबो रायजो राजाफोरनि हास्थायनाया थारैनो हानि समस्या आरो गुबुन गुबुन जेंनाफोरानो मख'जाथाव। बेनिखायनो UPPL राजखान्थि दोलोआवनो थानानै खामानि मावलांगोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। এক গোট হ'ব পাৰিলে খুবেই ভাল। মই আজিও সেইটোকে বিচাৰোঁ আৰু এক গোট কৰিবৰ কাৰণে যথেষ্ট চেষ্টাও চলাই আহিছিলোঁ, কামো কৰিছিলোঁ। আলাপ আলোচনাৰ এটা মাহলো তৈয়াৰ কৰা হৈছিলে। এতিয়া কিন্তু এইটো মানে কিছুমান কাৰণত আমাৰ স্তব্ধ হৈ আছে, এক প্ৰকাৰ মানে বিফল হোৱাৰ দৰে হৈ আছে। আৰু এইটোকে যদি আমাৰ দুয়োটা দলৰ নেতাবিলাকে যদি মানে পুনৰ বিচাৰি পেলাই আলোচনাৰ প্ৰক্ৰিয়াটো যদি আগবঢ়াই লৈ যাব বিচাৰে, মই চবতকৈ সুখী হ'ম। আৰু এক গোট হৈ পেলাই একত্ৰিতভাৱে যুঁজ দিলে BTC অঞ্চলত আমাৰ ৰিজনেল দল বাচি থাকিব আৰু BTC অঞ্চলৰ ৰাইজৰ যিটো আকাংক্ষা এইবিলাক পূৰণ কৰিবৰ কাৰণে, BTC ৰক্ষণাবেক্ষণৰ কাৰণে কাম কৰিবৰ কাৰণে আৰু BTC অধিক শক্তিশালী কৰিবৰ কাৰণেও বেছিকৈ মানে লাভ হ'ব। গতিকে দুয়োটা দলৰ নেতাবিলাকে ইয়াৰ ওপৰত নিশ্চয় চিন্তা চৰ্চা কৰিব। মই আহ্বানো কৰিছোঁ, UPPL দলকো আহ্বান কৰিছোঁ, আমাৰ BPF দলৰ নেতা তেখেতকো মই আহ্বান কৰিছোঁ যে এই মুহূৰ্তত যদি এতিয়া পুনৰ বিচাৰ কৰি পেলাই এক গোট হৈ যুঁজ দিবৰ কাৰণে যদি চিন্তা চৰ্চা পুনৰ ল'ব পৰা যায়, তেতিয়া সেইটো ৰাইজে চবতকৈ মানে ভাল পোৱা এটা মানে আমাৰ কাম হ'ব বুলি মই ভাবোঁ। আৰু দলীয় কৰ্মী নেতাসকলে চবেই ভাল পাব, BTCৰো ভাল হ'ব, চবৰ কাৰণে ভাল হ'ব। এইবাৰ BTCখন BJPয়ে দখল কৰাৰ সম্ভাৱনা আছে নেকি? BJP দলে ইমান সহজ নহয় যে BTCখন দখল কৰাটো, কাৰণ BTC বাকী ৰাইজে জানে যে ৰিজনেল নেশ্যনেল পাৰ্টিবিলাকৰ হাতত BTC যদি গুচি যায় তেতিয়া কি যে মানে দুৰ্দশা আহিব, কেনেকুৱা ধৰণৰ যে মানে কি কয় বিপদ বা অসুবিধা বা সমস্যাবিলাক সৃষ্টি হ'ব, সেইটো BTC বাকী ৰাইজে জানে। আৰু BTC অঞ্চলৰ জনগাঁথনি যিটো আছে, ইয়াত হিন্দু মুছলমান বড়ো অনাবড়ো যিবিলাক আমি জাতি জনগোষ্ঠীৰ যিবিলাক মানে আমি জনগাঁথনি সেইটো যদি চাওঁ, তেনেহ'লে আপুনি স্পষ্টভাৱে বুজি পাব যে ইয়াত BJPয়ে অকলে চৰকাৰ গঠন কৰিব পৰা ধৰণৰ, তেখেতসকলে বিচৰা ধৰণৰ মানে MCLA জিকাই অনাটো ইমান সহজ নহয়। ৰাইজে চবে ইয়াত বসবাস কৰা চব জাতি জনগোষ্ঠীৰ মানুহবিলাকে এই দলটো মানে আগ্ৰহেৰে আঁকোৱালি ল'ব পাৰিব লাগিব। বিশেষ এটা শ্ৰেণীৰ বিশেষ এটা গোষ্ঠীৰ মানুহবিলাকেহে মাত্ৰ যদি গ্ৰহণ কৰে, তেনেহ'লে এইখিনি দি আমি মানে কেতিয়াও সফল হোৱাটো আশা কৰিব নোৱাৰোঁ। গতিকে এই মুহূৰ্তত BTC অঞ্চলৰ যিটো মানে তেওঁলোকৰ দলৰ ভেটি বা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত যিটো জনপ্ৰিয়তা তেওঁলোকে সম্পূৰ্ণভাৱে আজিলৈকে মানে লাভ কৰিব পৰা নাই। আৰু জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত এতিয়ালৈকে তেখেতসকলক উদ্দেশ্যৰে গ্ৰহণ কৰা এই ৰাজনীতিক পৰ্যায়টো এতিয়ালৈকে অহা নাই। ইয়াৰ কাৰণে ইমান সম্ভৱ নহয় যে তেওঁলোকৰ ফালৰ পৰা মানে কি কয় এবজলুট মেজৰিটি লৈ পেলাই BTC গঠন কৰিব, তেনেকুৱা ধৰণৰ সম্ভাৱনা মই দেখা নাই। তেখেতসকলে যুঁজি আছে, যুঁজক আমাৰ ক'ব লগা নাই। ৰাজনীতিক দল হিচাপে গণতান্ত্ৰিক দেশত পাৰ্লামেণ্টাৰী ছিষ্টেমৰ ডেমক্ৰেচি যিটো মাল্টি পাৰ্টি ছিষ্টেমৰ দ্বাৰা দি চলে, গতিকে BTC অঞ্চল এতিয়া যিহেতু সুস্থিৰ এটা অঞ্চল হিচাপে প্ৰত্যেকটো দলে গণতান্ত্ৰিক এক্সাৰচাইজ কৰিবৰ কাৰণে আহিছে। কংগ্ৰেছ আহিব, UDF আহিব, BJPও আহিব, আহক, আমাৰ বেয়া পাব লগা নাই, ক'ব লগা নাই। কিন্তু আজিৰ দিনটোত যিটো দেখা পাওঁ যে BTC অঞ্চলৰ সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ সকলো ধৰ্মাৱলম্বী মানুহবিলাকে BTC ৰক্ষণাবেক্ষণৰ কাৰণে, BTCৰ সৰ্বাংগীন উন্নয়নৰ কাৰণে, শান্তি সম্প্ৰীতি সমন্বয় আৰু সকলোৰে অধিকাৰ সুৰক্ষিত কৰাৰ স্বাৰ্থত এটাই মাত্ৰ দল আছে বুলি ভাবিছে, সেই দলটো হ'ল BPF দল। গতিকে বেলেগ বেলেগ দল থাকিলেও BPF দলটোকে BTC বাকী ৰাইজে মানে বিপুলভাৱে ভোট দি জিকাই দি BPFৰ হাততে চৰকাৰ গঠন কৰিবৰ কাৰণে এইখিনি ক্ষমতাটো অৰ্পণ কৰিব বুলি আমাৰ দৃঢ় বিশ্বাস।